बै नुदोंना बैनो मानसिया जोंना मानसियालाय माथो थामाम समायना बे नाथाय बिनि महरखौलाय माथो गाज्रि खालामनो सानखो बे ओइ जोंहा बेफोरजों मतलब गैया फैसाजोंसो औथ' आरो जोंहाथ' मा खामानियाल' मोजां गोसो हो फुरा बिनि मोखाङाव बांसिन नांनांगौ दे मिथिबाय जागोन दे ओमफ्राय दिनैथ' बेंकनि खामानिया जोब्बाय आंनिया दाख्लैनिफ्रायनो लिंहरबाय थादोंमोन ओमफ्राय दिनैसो फैनाय जाबायलै आंहा एखनबा रां दोनथुमफैयो जाखिनि एसे एनै मोनो दे नोंफोर खामानियाव फैबाय बायनो हानाय ना न'आव थांगोनसै थाब जागोन सानखादोंमोन आं ओमफ्राय जामारबायबो दे दाथ' बारा मानसि गैयाना दिनै बेखायनोसो माखौथो नायबाय थानो होमबालाय थुदो आरे बाजै बे सोर फैलायखो बेलाय बेबायदि मानसिफोरनावलाय बोरै थानांगौ जाखो जों खामानिया र' दसे नेथ'नि एसे साइड जानिलै बोरैबा सन्देह जागोन नै बहा थांनायमोन बाजै आयो राजा नोङो आङो माबा बेंकआवसो थांदोंमोन ओमफ्राय दा न'आव थांनो नागिरगासिनो आङो बा दिनै आदाया दोनबोलायाखै नामा नांलाया दे बेखौलाय मानसि नांबाय थागौ गासिबो जाजोब्बायबालाय थुदोना बाजै थांखानोसैबा न'आव माबा राजा ओमफ्राय नोंलाय अबेनिफ्राय लोगोनाव थांदोंमोनलै आङो दाख्लैनो दिनैसो फैबाय ओमफ्राय दे होमबालाय थुदो आजा नोंखौबो लोगो मोनबाय मोजाङानो जाबाय दे होमबालाय आरो हाथायाव हाबबोनो थिनबावदोंमोन थांथ'ला दे आङो नोंखौ ओरैजाय न'आव लांग्रोनोसै बाजै ओमफ्राय थांफिनसै नांगौबा दे होमबालाय आजा बे मानसियानो थांबायसो माथो दा ओमफ्राय हायना मेदामखौलाय माथो बुंबावगो र' रायलायनि इडियट नोंसोरजों मोनसे खामानियानो जाला ओइ मेदाम खामानियाथ' जोंजों जायोलै नाथाय बिसिनिनो सोरबा सिनायनाय मानसि फैबाय जे बिदि बासिनो हाया बियो जोंनिफ्रायथ' जों फुरा फुरि रेडि खालामजोबखाबायमोन अब्ला नोंसिनाबो जाद्रायासै ना नोंसोर बांद्राय गोबाव खालामामोनबा दा बे बारग'नाय नङामोन ना बेफोरबायदिथ' जेबो नङा नाय फैसा नांगौबा खामानिया मोजां माव आरो र' फैफिनखागोन बियो आं बेखौ नोजोर होगासिनोखा खेबसे नङा खेबनै नङा हाजार बार नाजागोन आङो आदरथिया खस्थ' मोनब्लासो मेहेरा खस्थ' मोनफागोन आरो बुजिबायना नों बाथ्राखौ बुजिबाय दे मेदाम ओंखारथ' फैफिनखागोनानो र' आं एसे मोजां खबर लाबावनि आरोथ' जै चान्स मोनबाय दा नागारथारैबार दे जागोन मेदाम बेबायदि बारग'नो हाया नोङो न' नै बिहामजो ओंखामथिया मोनबाय ने आयै आं ओंख्रिखौ मोनसेल' संबायमोन सबाय बिमाजों ओमफ्राय आलु होनानै फाजा एवबाय आङो नै हाबिदिजोंलाय बोरै जानो हानांगौ जाखो ओंखामखौ गोरान राननो एसे अलसियाना नों बिहामजो हाबाब ओंखामफोरानो थाबथालायलांगोनसो माथो ओंख्रि गैया मुवानो नङा आयै बोरैबा लोमजानो ओंखारनाय बोरैबा मोनथारदों आंखौ बिखुनजोआ ओंखाम संनांनायनि नङा होमबा बिहामजो गोदोनिफ्रायनो सङै जाहोबोबाय आङो दाथ' नोंसो संनांगौना बिहामजो जानानै माथो दहायलाय मा ओंख्रि संनो आयै होनलायदोंमोनलाय दानालाय दसेनो मा जाब्रबखोसै सङा नालाय सङा डाइरेक्ट बुंगोन माथो बाहाना बेलाय बाहाना नङा आयै आं ओंखाम उखैथारबायहाय आरो ओंख्रिखौ अमा बेदर संनो खोन्थादोंमोन ना आङो मिजिङाबो जानो हाखायो दे आयै एकटिंहाय बेफोरो आयै फाजाजोंनो दिनै जाथ'दो नामा बिदिजोंलाय बोरै जानोसै ओंखाम ओंख्रिखौ नों सङाबा सोरथो संनांगौ नोंखुनजा संसै मबाइलफोराव नांथाबनानैबा थानो हायो अब्लाबा जेबो जाया बिहामजो नङा आयै नों गोरोन्थि बुजिबाय आंखौ जेबो गोरोन्थि बुजिखायाखै आंथ' ओमफ्रायथ' आं भाजि एवखाबायथ' आयै आरोथ' ओंखामखौबो संनो थाबायमोन आं हाया बेफोरबायदिखौ थां बिहामजो बे माबाखौनो मा होनोमोनलाय सबायजों अमाजों संहैदो थां जेबो जाया दे जानोबा हामगोनफा एसे दैफोर लोंना हो मिन्थिबाय जेबो नङा बेफोर बिहामजो दे ओंख्रिया संग्रो ओमफ्राय मा खालामनो खालाम आं दा खुनानै जागोन दे होमबालाय आइया मानो बुजियाथाय आं माबा बुंबाबो बोरैबा बुथारनो सानो आंखौ ओंखामा मोनबाय दा मिजिं आइया सबायजों अमाजों संनो खोन्थादों बेखौ संब्लानो मोनसिगोन ओरैनोथ' आं भाजि ओमफ्रायो ओंखामखौ संखाबायमोन ओंख्रिल'सै दे संदो होमबालाय दा मोनबा खिन्थाबानो जाबाय मिजिं नै दसे थानानै ओंखारलांनांसिगोन दे आङो हाथायाव ओमफ्रायथ' आं ब्लाउस सुनायाबो जाबायबालाय आंथ' जि फसायखादोंमोन र' डिजाइनखौ सानला मोनलाबाबो गाननोसै दे ओमफ्रायथ' आंनि मेहेरा होनाय न' बेखायनो
एबार सुनानै दोनखानोसै माब्लाबा बबेबा थांबा गाननोसै बिदिबालाय आं दहाय थांनायावनो लाबोफानो हागौमोन दा दासो फैखांनानैसो खबर हरफिनबायना आंथ' थांफिननांसिगोन लायनो ओरैनोथ' बिदि थांलाय फैलायबा बासोयो आङो नाथाय लायखानोसै दे जाबायबालाय आरो माथो ओरैनो न'नि खामानिबो गैथ'खाया जियानो जादा थांसै दे आङो ओइ सानसुलि आरो सोर सानसुलि जाखो बेलाय नोंखौनो होनदोंब्रा नोंखौ मानसियानो माबा सानला सानलि सानबायल' थायो नालाय साननायावनो फुल बेस्थ' थायो नङा होमबा हे नङा मा ओरैनोसो होनदोंलै आङो आंनालाय नाम दंखायोना हाथरखि होन आंखौ इस ट्विंकल ट्विंकल लिटिल स्टार नङा होमबा नों आंनि ओमफ्रायथ' सोरखौ लोगो हमनो थांखुमायालै माला थांखुमा लायखो आंलाय माबायाव थांदोंमोन हाथायाव हाथायानो जा जियानो जा थांना होब्रा आंनो खिन्थालांनांगौ ना आंबो हारसिं थांनो हायो दिनै एफा खाथियावनो आं नैबे खाथियावल'सो थांदोंमोन दा ओइ हय नों थांब्ला आंखौ बुंनांगौरा माने आंनो दंखाथारो आं दोनलांगोन ना नोंखौ मा बुजियालै नोङो बेफोरबायदि हारसिं थांना होब्रा बुंखाबायना आं नोंखौ जेबो नङा दे आरो मिनिनाय मोनदों ने थ' रागा बरहा ओमफ्राय बांद्राय गिख' जाबाय नोङो ओइ गिख'नि बाथ्रा जायो नामा सोरबा माने गिनायनिल' बाथ्रा नङाना दुश्मनफोरानो जोबलायलांलाना बेखायसो बुङो दे आङो बुजिबाय दे आरो ओमफ्रायथ' आदायाथ' रायलायासैलै रावजोंबो औ बुंखादोंमोन आं नोंखौ रावजोंबो रायलाया ओमफ्राय दरबो खेवा दुखुब्रा एसे सेड फिलिं फैदों बियो दालायथ' सोरबा जेरै माने ब्रेकआपफोर जाबा जाया होमबा औ बेनोथ' थिग बेफोरबायदिनो आरोना दे माब्लाबा समावबो सोरबा बाजै मोजांफोरजों सौग्रावफिनो खोमा मानोथो सौग्रा जानो मेहे दे जागोन दे माबा मोनसे जागोन आरो मालाय औ ओमफ्रायथ' नोंबो खेबसे रायलायहैनाय नालाय नोंजों रायलायबायगोन खोमा हाब आंजों नाथाय आंलाय मा रायलायनांगौ मेहे जेन'बा ओइ रायलायलाबायदोब्रा माने बारा टेनसन लाना होनना बुंबानो जाबायना बिबा मानिगोन ना मानिया ओमफ्राय आंजोंबा रायलायना रायलाया रायलायगोन मानो रायलाया जानो थांदोब्रा दसे रायलायहैना नों आंखौसो थिनहरथारबाय आरो माथो जानो आरो आंनि बिदाजों रायलायनाया थांदोब्रा आं नायनि र' होमबालाय औ फेसफोराव एसे स्माइल खालामनानै थां दे बांद्राय दुखुथिया जानानै थांनाङाब्रा जागोन होमबालाय बे थांबायबो माथो नोंखौथ' रायनोबो सोदोबखौनो खमसो मोनबावबाय आङो मोनथिबायना सना जेसेबां हरबाय थानां फन नोंखौ ब्लक खालामजोबगोन आं गासैनिफ्रायबो दरखार गैथारालै आं बेबायदि मानसिजों रायलायनो नांगौबा सिंगेलैनो थागोन आङो सिंगेल इज दा बेस्ट नाथाय नों बिदि थगायनोबोथ' नाङामोनलै मानो थगायनाय देनाय नोङो एसेबां अनोमोनलै आङो थेवबो बेबायदि आरोना आंखौनो सान बाहेरायाव जायजों फैदो ना माने बिदि थाबाय थाब्ला नों बांसिनसो बोरैबा मोनगोन मोजां मोननोलाय मानो बाखि दंबावोब्रा आं रावजोंबो रायलायनो गोसो गैथ'वालै सरि दे बेवाइफोर आयौ ओमफ्राय आं मा रायलायबावनो जेन'बा दासान्दि ग्रहफोरानो गासिबो आंनाव नांफैजोब्बाय खोमा बेखायनोथ' बिदि जानो मोनबाय नङा बेवहाय नोंनि जेबो दाय गैयाथ' सान जा गोरोन्थि दङमोन सना आब'नियानो दङमोन नाम दाला बेखौ एकदमबारे आंनिफ्रायथ' एकदम खाथियावनो नाम दाला बिनिखौ हिन्जाव होननायखौनो सैला आङो माने गासैखौबो नङा आरोना माने बे आंनि जाफ्रामनाय बेबायदिखौ सैला आङो मोनथिबाय औ बेवाइफोर औ बांद्राय दुखु जानो नांला दे जों गासैबो दङ ना दुखु नङा मानो दुखु जालाबायनोब्रा आंलाय आरो बेबो बेबायदि हिन्जावनि थाखाय ओइ नङा ओमफ्राय नों बिदि होननानै गोसोखौ लोरबां खालामनाङा दे गासैबो थिग जालांफिनगोन ना आरो आब' सनियाबो बुजिब्लाथ' मोजाङानोमोन एथ' साला गाज्रि गोसोलै बियो नों थांथ'दोलै हाथरखि बेवाइफोर जागोन दे बांद्रायबो रायलायथ'बाय थाला दे आङो दाबा माबायदि मोनदों उनाव रायलायनोसै आङो नोंसोरथ' मा मोनथिनो देनाय आंसो मोनथिगौ आइनि बाथ्राखौबो नंगौ होनो हाजोबालै आङो एखनबा समाव बेनाबो बांद्रायखायोना थेवबो मानोबा बोरैबा मोनदों आङो नै मिजिं आबा माथो जालायखो आयै
नैहाय आबा नोंथ' जाबाय जेबो गैजारोंखायाबो नोंनावथ' ओरैनो न'खरानो जोंना बेफोरबायदिखा ना साख्रि ना फारसेनिफ्राय मा जाखिनि एसे एनै मावो बेनो मा बुंनो सानदों नों डाइरेक्ट बुङा माने आयै बिदिबालाय डाइरेक्टखौथ' मा बुंनो बिहामजो आजिखालि खामानिफोरावबो बारा गोसो गैया जाथारबायहाय आबा आं मावथाराखै बेखौथ' बुंनो थाङा अब्लाबो आरो एखनबा समाव एसे माने आबा एसे आरोना बेफोरबायदि दबथायनानै लाखिखाबा मोजां बिहामजोआबो गोनां न'खरनि जाहैबाय आरो बेखायनो आबा एसे गिनाय मोनलायलाङोहां आंनि इलिसा आंखौ नागारना मालाबाबो थांखाया आयै ओमफ्राय खामानिखौबोथ' मावगासिनोखाना नै हा नोंथ' बहा नुजोबनो नोमायासो नुयोना बेखायनो नोंनो खोन्थाखानायखौनो मोजां सानदां आबा ओइ बेफोरबायदि बाथ्रा लानानै आंनि सिगाङाव दा रायलायसै आयै आं इलिसाजों खुसियैनो दं जियानो जा अब्लाबो दानिफ्रायनो मोजाङै साबधान माबाखायाबा जाहाथे उनाव नोंखौ नागारनानै थांनो हायि बायदि आबा नों थांदो आयै प्लिज नोमाया मोजांनि थाखायसो सानो आबा मिथिदो बिहामजो दा थाब फैयाबा आरो जागोन दे आयै माबा नै दाख्लैनो सुहोदोंमोन आङो ब्लाउसखौ बेखौ ओमफ्राय दिनैसो लिंहरदोंमोन दे हा बांद्राय गोजानाव नंखायाबालाय आबा मेयरखौनो दोनलांहोदोंमोन नङाबालाय दानो बुंबाथाय थांफाखागोन बियो ओमफ्राय उन्दुदोंमोन नालाय बियो आं दसे थांना फैग्रोनोसै दे होमबा थाब थांना फैदो आयै जागोन दे आं बे ब्लाउसखौ ना जि गाननो लुगैनानैनो सुथारदोंमोन हाबाब आंनि आबा मेयरसो होनाय नामासै आयै दाख्लै बैसागुआव होदोंमोन बियो रिफा दे बिहामजो होमबालाय नों हारसिं थांनो हामारगोनथ' सियर ना औ सानावलाय मा जानो आयै आं थांनानै दसेनो फैगोन आंहाबो नै एसे खामानि दङ नङाबा आंबो थांफानो हागौमोनलाय हाथायाव जेबो नङा आयै नों जेबो दासान आं माने नै थांगोन नै फैगोन आरो दे बिदिबा जि अन्थाव बाथावथारहाय गथ'आनो आंथ' जेरावबो हगारहरनो बासोयो बेखायनो आबासान आंबोथ' नोंनि खुसिखौनो सानदोंमोन आरो राजिबो जाबायानोमोन दा आंबो बिदि सानाखैमोनहाय माब्लाबाबो सिमाङाव थेवबो नोंनि दुखुखौ हमदां हादों आं आबा मिथिगौ आरो आंजोंबोथ' एसेबां मानि शेयार खालामनाय नङाना नों बाथ्राफोरखौ मा जाबावगोनहाय बेफोरजों सनामोन जोंहा बावगारहायै गोसोखौबो होबाय नोंथांमोना नायाखैब्ला जोङो लिंकखौ डिसक्रिपसनाव होबाय नायनो हासिगोन दे जेसेबां हायो बै मोनसेखौबो थाबैनो लाबोनो नाजागासिनोखा जोङो दासान्दि अब्ला जायफोर नायनो मोजां मोनो थांनानै नायथार दे लोगोफोर बावगारहायै गोसोखौ आयै आं संबाय दे ओमफ्राय ओंखामखौ खुरोबालाय आं खुरखाहैनोसैमोन दे दा जानोसै आं दसे थानानै र' दे बिदिबालाय आयै इलिसा मा जाखो मिजिं नोंखौ रुमाव फैनो खिन्थादोंमोन आङो दाना आं फैनायखाय फैनो बादों माबाथ' 24 घन्टा फन रायलायबाय थायो नोङो आरे बिदि नङाथ' आं बुंखाबायानो माथो ओंख्रि संदोंमोन होननानै प्लिज र' आं जेबो नङा फै माने फै होननायखौ खोनायाखै नों आंजोंबा माने खालि बाहाना ने मिथियाहाय आङो गावसोर मा जायो मा थायो थ' ओंख्रिखौथ' संखाबाय होनदों अमाजों सबायजों गोगोम जाहैनोसैहां मोनायाव थाब उन्दुआथ' बियो नायलाय माबायदि अन्थावथाव उन्दुदों बियो दायो नोंना उन्दुथ'दो दे मेहे आं दसे हाथाय थांना फैनि गावसोराव मानसियानो उन्दुब्लाबो माने मा जाबावगोन आरो नोंजों गोख्रै थांना फैनोसै आं ओइ हादरखि बेबि आंनि खाथियाव फैब्रा सिमाङावबो मायबा मायबिसो नुलाबायोदां थाद आरो बेजों मानो बिदि देनाय नों थां हाथरखि दिनै नोंनि आखिरि भक्ता फैलायबाय जेसेबां समायना नोंनि महर एसेबांनो गिख्रंथाव आरो ओरैबायदि जाथाय जानो थागासिनो नोंजों आयु ओमफ्राय आं एसे लेटसो जाबाय नामाथाय दसे नेबाय थानांबायना दखानदाराबो थाबखौनो फैयासै थ'थ'आ फैनायमोनबा मोजां जासिगौमोन मेहेराबो फन हरबाय थादोंमोन र' दायोसो हमसां न'आव सहैनानै ओरैनो दालाय आरो माथो आंनो थांनो ओंखारखाबायना दा फैनोसो ओंखारलायगोन बियो दसेखौनो हाथरखि बेचारि माबोरै खबरा सना मानो नांगौ नोंलाय ओहो जेब्लाबो रागायाव थाबाय थानाया मोजां नङा मेहे ओइ लाजिनो रोङि हिनजाव बांद्राय देखायनाङा दे आं सिगाङाव नङाबा दारमासदिनो ओरैबायदि मस्रायो ना मानसिखौनो नोंनि नोमा नोमफायाबो बासायनो हानाय नङा नोंखौ हय बांद्राय रागा जोंना बुंखादोंना आङो रिलेक्स बेबि मा घन्टानि हरदों होनबालाय बेबायदिनो आरो माने एसे ओरैनो मोजां गाज्रि खबर लाहरबाय
नों आंखौ केयार खालामाबाबो आंथ' खालामो ना नोंखौ केयार दा फननिफ्राय नों ओंखारनानै गन्थं सन्थं दोला जागोनलै आंजों जौख्रुबजोबगोन आं दा मासथिनि मा सिबां दिनै नोङो मेहेर अके जेबो नंला दे आंथ' ओरैनोसो खबर लादोंमोन नालाय बाय हाथरखिया मोजाङै दङ ना बेबो ओइ दोन आरो डिस्टार्ब खालामबावनांगौबा मोनगोनसो आंजों दे जेबो नङा दे आं डिस्टार्ब खालामला सम सम बिदिनो हरो मोजां रायलायो बानथ' जाबायना ए बेटा जेसेनो दाहरो हरसिनो माथो नोंखौ गिग्राव गैयालै मेहेरा जेन'बा आंनि खबरखौलाय मानो सोंहरदों बेलाय इसेबां मानिथो खुसि बेयालाय हाजोआवनो बुंखादोंमोन आं मानसिखौ लोगो मोनफिनखागोन ओइ थांबाय मानसिया खामानिफोरा मोजां मावनोबा माबा मोनथिबाय बिनि गाबख्रावनाय होसिख्रावनाय बिनि गासैबो खोनासंनो थाखाय आं बिराद बेचेन जानानै दङ हाथरखि नोंसो देरहाबाय सानलायदोंमोन माथो आंनिफ्राय हायनानिफ्राय मा जाबावगोन दानिया मोनसे खोथायाथ' बिरादलै बियो हाथरखिया जाम्बिबाबो खम नङा नाथाय मेहेराबो आंखौसो चेलेन्ज खालामदोंमोन ना हायनाखौ Come on, मेहेर बचा सकते हो तो बचा लो नोंनि सना माइनाव नोंनि बेबी हाथरखिखौ Twinkle twinkle little star उन्दुनोसो ओंखारफिनबाय थायोहाय माथो न'आवबो ओरैनो दल' जिरायबाय थानाय जायो खामानिफ्राबो बांद्राय गैया उन्दुनोसो ओंखारलायलाङो बाराखौबा ओइ हाथरखि बहा थांखोब्रा बेलाय ओइ हाथरखि मा जाखो आबौ मा जाखो बहा थांदोंलै हाथरखि आबै ए हाथरखि आबैया बेसेबां गाबज्रिबाय आं खोनासंबावलाया दसे उन्दुबाय आं बहा दं मानसिया बोरै बियो न'आव थाबासो दा बे सेंगोन दा आबौ मा बुंनो सानदों नोंलाय आबै मा मालाय हाथायाव थांफिननायानो माबा लायबावनांगौ बाखि दंबावोनो हाथायाव थांदों माबा लायनांगौ सोरजों थांदों बेलाय हारसिंसो थांदों दसे थांब्रबनो होननानै हारसिं थांदों हारसिं हाथायाव मा हाथरखि हायना औ माय गड नै आबौ बहा आबै आं थांदों फैगासिनो दसेनो हाबाब मा जाखोसै आंथ' दिनै थाबाय मेंलायबायसो ओमफ्राय आं दिनै टट'खौनो लोगो मोनथारासैहाय दा ओमफ्राय सासेया मेहेरा जालायथारगोन फन हरनाया थाब मोनहैयाबा न'आव ओइ नोंनावसो बोरैबा गोलैदेरदोंलै मोजाङै जागोन दे एक बुनाबो बिराद डेन्जारास बियो मिथिबाय दे नों मोजां सालायबानो जाबाय दिनैबा हले गैलालै बियो आं ससेखौनो थाबायलांबावनोसै दे माथो जानो डाइरेक्ट फेसाव बांसिन सार मिथिबाय सालायनोसै आं गारिखौ दे होमबा सनामोन दिनै भिडिअ'आ एसेनोसै आरो लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों हाथरखिनि जिउआथ' एसे खाथ्रायाव दंलै नायनोसै दा मा जायो नेक्स्टआव अब्ला नेनानै थाथ'दो लोगोफोर बयनिसिमबो बाय बाय आरो मेहेरनिफ्राय बयनिसिमबो लाभ इउ गोसोआनो एकदम गिनाय मोनबायलै मेहेरना बिरादनो मा जामारगोन आंबो बुंनो हाला जाबाबो जायाबाबो अब्ला लोगोफोर बाय बाय